दिनैबो नै लोगोफोर निरामिस नालाय, दिनैबो मैगं हालायबाय नै संनो थाखाय लेस्रि। जोंहा दङ नै मिस्थि लाव, जोगोनार। जोगोनारखौ आं दिनैहाय रोसि संगोन आरोना, जोगोनारजों सयाबिन। ओमफ्राय मोननैसो आङो जोगोनारनि बरा एवनो थाखायबो लाखिगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो आं जोगोनारनि बरा माबायदि एवो। दायो मैगंखौ सायग्रोना लानोसै। बारे होफैग्राया नै आनो কি আনছিল? সাবন কে আনছে? দাদু আনছে। হ, আনো আনো, সাবন আনো। সয়াবিন আনছে, বেসন আনছে। কে আনছে? কে আনছে? ওইটা কে আনছে? হ্যাঁ, ও রামা, दादु आनছে। लोगोफोर, ओमफ्राय आङो भिडिअ खालामनायखौनो ओरैबायदि बावसिया बावनानै दंमोन आरोना। ओमफ्राय ओंख्रि संख्रि मोनखांजोबलाय लांबाय। ओमफ्राय दायो आङो दहाय होन्दोंमोन ना जोगोनारनि बरा खालामहांदों होनना, ओमफ्राय बेखौनो एसे देखायनोसै। ओमफ्राय बावलांजोबदोंमोन आरोना आङो दसे दसेनो माथा गरमनो। ओमफ्राय आं दायो देखायनि होमबा लोगोफोर एसे नोंथांमोननो। माने भिडिअखौनो बावग्रा जालाय लांबाय आरोना, मबाइलजों बांद्राय थाला नालाय माथाया खाथिला। नै लोगोफोर, दायो आङो नै बेखौ जोगोनारखौ बिदि पातला पातला हानानै लादो बरियानो। ओमफ्राय नै बेसन, ओमफ्राय चिलि पाउडार, ओमफ्राय जिरा, ओमफ्राय संख्रि बेफोरखौ होनानै लाजोब्बाय आङो। हालदै होनो बावदों, सरि। ओमफ्राय मिक्स खालामना लानानै दायो आं सावनि होमबा लोगोफोर। मबाइल स्टेन्ड गैयाहाय, जोबोर खस्थ'थार जायो। र' लोगोफोर, ओमफ्राय आं मोनसे बुस्थु होनो बावदो आरोना। नै माइरं गुन्दै, अन गुन्दै देखाना दोननाय दंखायो जोंहा। नै अनला जानोबा माने खस्थ' जायो नालाय देखाना दोनो। ओमफ्राय इखौ एसे होनांगौ आरोना, होमबाथाय मोजां जायो। आया आया आया, खुलिनो हायाखैलै, बाबारे बाबारे बाबारे। र' नै माने अनला जानोबाथाय जेबो टेनसन गैला आरोना लोगोफोर, देखाना दोनबाथाय लुगैबा लुगैबानो जानो हाबाय, भेजाल गैया। ओमफ्राय आं इयाव नै एसे होनानै होगोन आरोना, माने मोजां जायो आरोना अन गुन्दै होबा। नै दासो ओंखायनो गोसोखांब्रबना होदो, मा जाखो, एकदम बावसिया जाथारबाय बावदबबाय थानाय। दायो दोनहरबाय आङो नै बेहाय सब बुस्थुआनो रेडि खारै जा। दायो आंनो लोगोफोर बेखौ मोजाङै मिक्स खालामना लाबाय आरोना बरियानो। ओमफ्राय हरनानै सावनोसै। निरामिसबाथाय पकरा सकरा थाबाथाय बरा सरा खालामनानै जाबाथाय ओंखामफोरा खहाबो नालाय, ओंखायनोथ' मा जागोन मा जाया। दिनै समबार नालाय निरामिस। ओमफ्राय नै ओजोंहा दङ जि गुदुंहाय, सिस्रि जमाबो जानाय नङा। नै दालिया मोनबाय। दिनैथ' निरामिस नालाय, बे जाहैबाय मुग दालि लोगोफोर, निरामिस दालि। नै आङो माबायदि एवदो नोंथांमोननो एसे देखायनोसै। नै बेसनाव बिदि सोमै सोमहै ओरैहाय बोखांबाय, बोखांनानै ओमफ्राय नै थावाव हरबाय। आंना एथ'बां पारफेक्ट जायाखैबो जानो हागौ दै लोगोफोर, बांद्राय मोजां रोंलायलाङा आंना, मोनजाबानो जायो। ओमफ्राय सोरबाफोर जाफेराखैबाथाय बानायनानै जाबानो जाबाय आरोना, टेस्टि जायो। सिथाबजोबलाय लांबायहाय, माबा भिडिअ खालामबासो बुस्थुफ्राबो मोजां जालायलाङा, ओरैनो सावबासो माबाबासो मोजां मोजां जायो। फिथाफोर सावबाबो भिडिअ खालामबाथाय मोजां जानो नागिरा, ओमफ्राय ओरैनो भिडिअ खालामा गारा सावबासो मोजां जायो। केमेराफोरखौ लाजियो ना मायो मिथिलायलांला आरो। ओमफ्राय नै बेखौ ओंखाम जानदों आरोना लोगोफोर। आंना पकराया मोनदो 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 मोनदो। मामबारमोनलै, मामबारमोन मामबारमोन मामबारमोन। सावबाय थानि लोगोफोर, आं दसे उनाव लोगो हमफिननोसै। गोथांखौनो जानोसै आं। पातला जाबाय खोमा आंना। मबाइल स्टेन्डखौनो बायनो हाला। मबाइल स्टेन्ड थाबाथाय टेनसन गैया, ओमफ्राय माबाबाथाय खस्थ' जायो आरोना। मबाइल स्टेन्ड गैयाबाथाय बिदिनो खस्थ' मोनो। केमेरा बया। आंहा ओंखामा जाबाय, नैयाव बुना होजाबो नै। सारायाव बुरा होबाथाय सिटिया गाबोयो। माबायदि जादों दं आं मिथिगौ लोगोफोर। सारायाव टक टक अना होबानो खि गाबगोन। नै नै नायदो लोगोफोर, आं सारायाव बुबानो सिटिया गाबहैगोन। जोंना पकरायासो खामथाबलायलांसैहाय, बांद्राय लेक्सार मारिद्रायथारो। लोगोफोर, नैयावहाय माबा दोनखानायमोन आरोना, पर'था मावदोंमोन नालाय दिनैहाय, ओमफ्राय पर'था दोनखानायमोन, ओमफ्राय बेयावनो दोननोसै, अरजाला। ओरैबायदि बरिया जाखायो। फुजायाव दखानखौनो होनांसिगोन, पकरा पकरिनि दखानखौनो होनांसिगोन। होनबाय मबाइलाव गोसोमद्राय नुदोंहाय, ओमफ्राय रियेलावहाय एसे गोसोम जायाखै। ओमफ्राय सावबाय थानोसै आं। आया फाग्लिसो, ओंखामखौ सिटि मोननायखौनो माबानो बावबाय। इमान बावसियाथाय थैलांगोनहाय एथेबो। आंनिखौलाय माथो खाफालखौलाय सिन्दुरखौनो नुवा नुवा जादोंहाय। हाय लोगोफोर, आंबो फोनो ससियेल मिडियायाव दा साननैसो जि दावराव, सिन्दुर गिदिर फिसा फोननाय, खानाय बोनाय मानायनि मा होनबावनो आरो, होनबाबो दानो अगियासबासो जाहैलाङो। खिन्थु लोगोफोर, सिन्दुरा गिदिर फोननाय फिसा फोननाय खुनु खोथा गैया आरोना। गावबा गाव गोसोसो, गावबा गावनि गोसोआ थिगबानो मोजां जायो आरोना। ओमफ्राय आंबो फिसा फोनो, आंबो बिदि गाज्रि नङा आरोना। ओमफ्राय आंदि खानाय बोदो, आंदि केसिलि हौवा बेलेग लानो नागिरदों, बि नङा आरोना लोगोफोर। खोथाया गासैनिबो गोसोआ एखे नङा। खानाय खेंख्राबाबो सोरबा गोसो गाज्रि जानो हागौ, सिन्दुर गिदिर लाग्राबाबो सोरबा बेलेगजों लाइन मारिग्रा जानो हागौ। बेखायनो जेबो दा बुंलायलायसै। ओरैबायदि भिर जादों नै फुजा खाथिखाय लोगोफोर, मानसियानो जों दायो लोगोफोर बाजाराव फैदों आरोना, जि गांनैसो लांनो होननानै। 200 টাকা।